आबादारिफोरनो दैनि आंखाल जानायजों सुबुं माहारिनो लोंनाय गोग्गो दैनिबो आंखाल। थारैनो बुहुमाव सुबुं माहारिनि थांना थानाया गोब्राबनिफ्राय गोब्राब जाबोगासिनो नामा? बिटिआरनि दाब दाब जायगायाव लोंनाय दैनि आंखाला बारानिफ्राय बारा जाबोनायजों दिल्लीयावबो लोंनाय दैनि थाखायनो सुबुं माहारिया खैफोदजों मोगा-मोगि जानांगासिनो। जों मख'नो नांगोन दि दैयानो जिउनांनि थांना थानायनि राहा। जिउनाङा दै लोङाब्ला थांना थानो हाया। थारैनो हादराव मिथिंगा बिखानि बिफां-लाइफांखौ दानस्रांना फोजोबस्रांनायानो बेनि गुबै जाहोन। सानफा एफा दैनि थालाया गाहायनिफ्राय गाहायाव थांगासिनो दं आरो गुबै दायनिगिरिया नों आं आरो साफ्रोमबो बिफां-लाइफांखौ दानस्रांग्रा सिलिंखार खालामग्रायानो। आरो गुबै दायनिगिरियानो नों आं आरो साफ्रोमबो बिफां-लाइफांखौ दानस्रांग्रा सिलिंखार खालामग्रायानो। सांग्रां जा, लोंनाय दैया सानफा एफा हादरनि दाब दाब जायगायाव जोबस्रांनो हमबोबाय। गोदान दिल्लीनि फारफ्रोमबो ओनसोलाव लोंनाय दै मोनैनि जाउनाव सुबुंनि जिउआ खैफोदावसै। लोंनाय दै दैखरसेनि थाखायनो सानसेयाव 12 घन्टा लाइन जानानै थानो गोनां जादों गोदान दिल्लीयाव। लोंनाय दै बथलसेनि थाखायनो 40 डिग्री सेल्सियास बिदुङाव 2-3 घन्टा लाइन जानांदों। सांग्रां जा, बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा मिथिंगा बिखानि बिफां-लाइफांखौ अननो सोलों। फांसे बिफां दानोब्ला फांसे बिफां गाय, नङाब्ला जोंनि इयुन जेनेरेशना लोंनाय दैनि जेंनाजों मोगा-मोगि जानो थियारि थाखादो। नायदो गोदान दिल्लीयाव माबोरै दैखरसे दैनि थाखाय दान्थे बिदान्थे। मैं यहाँ पर लग में किसी बाथरूम में हम तो पानी भरते हैं पीने वाला, जो जितना बोलता है मैं साफ कर दूंगा, कोई आता ही नहीं है। कब से दिक्कत हो रही है? ये तो कम से कम 40 साल से दिक्कत। और जो जितना अपना पैसा भरता है जेब में, अभी तक कोई सुनवाई नहीं? कोई सुनाई नहीं है। नाली ने बंदा 4 महीना हो गया। पानी का टैंक कैसे आता है? टैंकर पानी का टैंक ये आता है 6 बजे, 7 बजे, 8 बजे, कोई टाइम नहीं है। कभी 12 बजे, कभी 1 बजे, कभी नहीं आया। वो पानी वाला वो खराब है, लाइन खराब है, 1 हफ्ता हो गया। बहुत टाइम से देख रहे हैं कि ये जो पानी का समस्या है यहाँ पे एज इट इज बना हुआ है, क्योंकि जो पानी आ रहा है वो टैंकर से आता है और टैंकर का अपना एक लिमिटेशन है, क्योंकि जितना पानी टैंकर से आता है, जितना पानी इसमें भरने में और इस पूरे प्रोसेस में वेस्ट होता है, इतने से अगर गवर्नमेंट चाहे तो हमारे घर घर कनेक्शन लगाकर, पाइप लगाकर हमें पानी दे सकती है। लेकिन हमें नहीं पता क्यों नहीं ऐसा हो रहा है, क्योंकि इसके पीछे बहुत सारा पॉलिटिक्स चलता है। मतलब वोट बैंक आजकल अगर बनाना है तो टैंकर की राजनीति को बना के रखना है। गोजोनथाव रादाब, नोंथांनि बायदिसिना जेंनाखौ सुस्रांनायनि लामाखौ दिन्थिनानै होनो मुस्रि सौरभआ बिटिआरनि राजथावनि क'क्राझाराव नुजाथिफैदों। बिसि फिसायनि जेंना, खामानिनि जेंना, जानाय खामानियाव हेंथा, सुथुरखौ लानानै जायखिजाया नंगुबै जेंना नुजाथिदोंब्ला बोस्रांनानै लानो ज्योतिषी आरो आध्यात्मिकगिरि मुस्रि सौरभखौ लोगो हमनो हागोन। दान मोनफ्रोमबो इंराजि दाननि 23 खालाराव क'क्राझारनि आरएनबि रडनि साखाथियाव थानाय साहारा लजआव मुस्रि सौरभखौ लोगो मोनगोन। बेनिखायनो नोंथांनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सिगां बुकिं खालामनो 095470842224 मबाइल नम्बराव जगाजग खालामनानै बुकिं खालामनो हागोन।